हेल' लोगोफोर, दिनै 30 अक्ट'बर आरो बे 30 अक्ट'बरनि फुंनि समाव नोंथांमोननि थाखाय कारेन्ट एफेयार्स जेसेबां दं बेखौ नोंथांमोननो कभार खालामनो आखायाव लानाय जादों। दा फैदो फारि फारि नायलांदिनि जे बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समावहाय कारेन्ट एफेयार्स होनाय जायो। नोंथांमोना बयबो मिथिखागौ, जायफोरा गोदानै फैदों बेखायनो दिनैहाय नायना लानो हानाय जागोन आरो डिसक्रिपसनाव चेक खालामनो हानाय जागोन। सिगांनि जेसेबांनाखि पस्ट दं बेखौबो नोंथांमोना लिंक मोनगोन आरो दिनैनि जेनाखि कारेन्ट एफेयार्स बेनिबो नोंथांमोनहा टेक्सटखौ डिसक्रिपसनाव हाबबा नुनो मोननाय जागोन। फैदो फारि फारि नायलांदिनि जे बाहाय नुनो मोननाय जादों। फार्स्टआव वर्ल्ड स्ट्रक डे हिसाबै फालिनाय जायो होनदों। 29 अक्ट'बरखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। 29 अक्ट'बरखौ वर्ल्ड स्ट्रक डे आरो स्ट्रकनि बादै नोंथांमोना बयबो मिथिबाय, बांद्राय थै नारथाय जायोबा माने हाइ ब्लाड प्रेसार जायोबा बेयो खर'आव जानाय मोनसे बेराम। दा बे बेरामनि थाखाय बोसोरफ्रोमबो 29 अक्ट'बरखौ फालिनाय जायो होनदों वर्ल्ड स्ट्रक डे हिसाबै। बेनिफ्राय दङ नाम्बार 2, उत्तर प्रदेश रायजोनि सरकारा गावसोरनि रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव एन्टि ट्राफिकिं पुलिस स्टेशन गायसननो थिरांथा लानाय जाबाय होनदों आरो बेयो भारतनि गेजेरावनो बयनिख्रुइबो फार्स्ट स्टेट जागोन होनदों जे एन्टि ट्राफिकिं पुलिस स्टेशनखौ गायसननो। दा उत्तर प्रदेश रायजोआ बेखौ गायसननो थिरांथा लाबाय होनदों आरो उत्तर प्रदेश रायजोनि सोमोन्दै गोबांखौनो खिन्थाबोखानाय जाबाय जे चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथाङा जाना दङ। बेनिफ्राय नुगोन नोंथांमोना नाम्बार 3, जापान हादरा फैगौ 2050 मायथाइनि गेजेराव जिर' कार्बन इमिसनखौ फोजोबनो थाखाय थांखि लानाय जाबाय होनदों। माने जापान हादराव जेनाखि कार्बननि प्रडाक्सन जायो, दा बे कार्बन प्रडाक्सनखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना 2050 मायथाइनि गेजेराव थांखि लानाय जाबाय होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4, मुंदांखा बिजाब टयलेट अफ द रेस्टलेस स्पिरिट, बे बयनिख्रुइबो मुंदांखा बिजाब जानानै दङ, दा सोलिगासिनो दङ। दा बे बिजाबखौ लिरदोंमोन होनदों सरप्रीत सिंह बिथाङा। दा बेखौ गोसोआव लानो नांगोन, टयलेट अफ द रेस्टलेस स्पिरिट बेखौ। बेनिफ्राय दङ नाम्बार 5, हायद्राबादनि राजीव गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टआ भारतनि एयारपर्टफोरनि गेजेरावनो गिबिसिन बोर्डिं खाबु होनो हानाय जाबाय होनदों। जाय बोर्डिंखौ सिगाङाव बोर्डिं नङामोन, माने इन्टारनेटजों जायामोन, बेयो पेपार बोर्डिंसो जायोमोन। दा बेखौ इन्टारनेटनि गेजेरजों बोर्डिं खालामनो हानायनि खाबु होनाय जाबाय होनदों आरो बेबो इन्डियानि गेजेराव बयनिख्रुइबो फार्स्ट एयारपर्ट, बेनो जाहैबाय राजीव गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्ट, जायखि हायद्राबादाव दङ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6, मध्य प्रदेश सरकारा गावसिनि भुपालाव मेवार, गोदोनि लेजेन्डारि मेवार फोलेरनि जाय 13 to 14 सेन्चुरिनि गेजेरावहाय रानि जादोंमोन, दा बिथां रानि पद्मावतीनि मेम'रियेल लुफुंबाय होनदों। बेबो जाहैबाय मध्य प्रदेशनि भुपालाव। दा बेनो जागोन सोंथिया फैबाय बायोबा जे रानि पद्मावतीनि मेम'रियेलखौ भारतनि बबे जायगायाव लुफुंनाय जादों। दा बे जागोन मध्य प्रदेशनि भुपालाव लुफुंनाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 7, उत्तराखन्ड सरकारा गावसोरनि रायजोआव वाटार क्वालिटि एसेसमेन्ट सिस्टेम लन्च खालामनानै होबाय होनदों। जे उत्तराखन्डआव फार्स्ट टाइम मा खालामनाय जाबाय होनदों, जे दैनि क्वालिटिखौ नायनो थाखाय मोनसे वाटार क्वालिटि एसेसमेन्ट सिस्टेम खालामनाय जाबाय होनदों, गायसननाय जाबाय आरो बेखौ उत्तराखन्डआव गायसनजेननाय जाबाय होनदों। बेनिफ्राय नाम्बार 8, रहित शर्मा बिथाङा डक्टर ट्रास्ट हेल्थ केयार फार्मनि ब्रेन्ड एम्बासाडर जाबावबाय होनदों। दा बिथाङा दा गोदानै थिसनजादों डक्टर ट्रास्ट हेल्थ केयार फार्मनि ब्रेन्ड एम्बासाडर हिसाबै रहित शर्मा बिथाङा। दा दिनैनि थाखाय बे मोनदायनानो। सिगांनि समफोरनिखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामनो हानाय जागोन आरो जेसेबां हायो गोनांखौ नोंथांमोननो बेबायदिनो होलांबाय थानो आखायाव लानाय जादों। बेखायनो नोंथांमोनहा नायलांबाय थानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।